साला बोरमाफोराबो गाबबाय थादो साला एसां मोजां जायगायाव नै जाहोबाय थादो र' बिखिनाल' नङा दंबावो बिथिंबो दङ बारियावबो दङ बुंथ'आ आरो बेसे दङ बेखौ आरो हिसाब खालामना खोन्थाबाय थाबा बोरै जानो आरो जायखियानो जाया मानो नै बारा गैलिया आंनिया नांगोल जांख्रायाव उथिमारसिगोन हामार दखनलै आङो माइ गायनानै जामारनो खस्थ' खालामनांगौलै मानसिया खस्थ' खालामनांगौ माने ट्राय होननानै बुंदों आरो ट्राय टु लेट होननाय मोनसे बाथ्रा नङा दै माने बेखौ साननाङा मानसिया ट्राय खालामनानै थैगोन बे नङा मानो होनबा ट्राय खालामना नायनांगौ मानसिया लाइफआव मानो होनबा बहुद माने गासिखौबो माने एक्सपिरियेन्सखौ लानांगौ आरो आंनि बायदिबा आरो माने रोंखाना थानाया मोजां जाहाथे फिउचार जेनेबा प्रब्लेम जाया बेखौ आरो आं बुंनो सानो आरो गुड इभिनिं लोगोफोर नै मोनाबिलियाव जोङो दायो थांगासिनो दङ जेराव जोबथाहैगोन बुंनो हाया आरो ओइ ड्राइभारा थिग थानांगौ थांगासिनो दङ जेराव मोनहैयो जों बुंनो हाया आरो थांबाय थागोन जोबथायागौ मानि वाव डेन्जार खाथ्रा दै गोलैदो माथोलै पाहारनि दैयानो जागोन बियो नै बे रडआव आरोखि नैया बे रडआव दङ आरो बेयो बे खाथियाव दङ आरो बेयो नैया आयु आयु ओरैबायदि खाथ्रा दै गोलैखादों नैया खाथियाव नायोबा गम मोनगोन आरो बोरै जादों नैया गोजाननिफ्राय एसे बोरैबा नुहुरदों आरो माबेयावलाय फुजाफोर जादों नामा बिराद मानसि फैदों दखलै गाहाम नांदों आल्ट्रा मोनसे जायगायाव हाबफैनो रोखोम नांदों आरो थिगानो दं बेफोरखौबो नागारनांगौलै जेनेबा जों भुटानाव हाबोबा बोरैबा मोनोना गोसोफोरखौ थिग बेफोरबायदि आरो जागा जागा बेफोरबायदि थायो लोगोफोर जों दायो बेयावसो फैदोंमोन आरो माने बेयाव मैदेर फैदोंमोन आरो बेखौसो माने नायनो फैदोंमोन आरो जोङो दा नुवासै मा खालामसै आरो ने दा थांनायखौलाय मा खालामबावनो आरो ने बेखौथ' नागिरबाय थानो हायाना जोङो उपाय गैया आरो बे जायगाखौनो नायनानै थांसै आरो जोङो नै आयु मा गिलु बालुलै सारा बेरा जिं जिङावनो माबा कारेन्ट सटआनो गोजा माथो नै बैथिबो नाहरलाय नै बै खुन्था नैया कारेन्ट सटआनो गोजा गिलु बालु